Mami? Mama jaring? Itai? Jadu no. Nahale mama jaring? Mitai. Mami tai? Tere miri. Ayu. Nahale mama jaring? Mami tai? Tai. Kisah jaring ya? Ah, manja. Ang saya. Ang santai. Ya. Ayu, aku kelawang nu. Ruban. Má được nè cô đi lưng này nó cái má là được anh cô ôi má là được anh cô pop pin được hả anh có pop pin được mà nữa đâm bà mà nữa cái nào nữa mà nữa nè anh có mà nữa này mà nữa là nữa anh có đuổi anh đi lưng không bay đi lưng không bay anh đi lưng không bay đi anh ấy đi lên không phải được nè ví dụ cô nè lại dụ cô luôn là मेलिपिका ये देखो हमारा बच्चा कितना छोटी है सानुआ ना माँ कितनी देर में ना है ना गाइस ये कितना छोटी है ना जा भाई इनको उठो तुम तो lại होगा ये को बहुत ở đây này sang rụt khẩu hà dỗ lại đi bên này na giá vừa bẩn bay này à vì nó rưng nó dài đường kisu tháo ra này vì à đi lụa phải ô bố lẻ biểu ấy ô bố lẻ biểu ấy phật na ô bố lẻ bà biểu ấy phật na na những cái đó cũng đã sử dụng muốn thấy khi nào đã biết được muốn thấy lại được nè cái ông lại được thổ mình thăm brik con xin giảm nó là bự mà thứ này gần anh đã xuống thấy là mà bắt được nhưng cái đó anh đang giúp đỡ bây giờ bữa đông lại hồi này bây giờ bữa đi hôm cứ nướng làm phải fuga 좀 khai 나 봤을 때 역시 비자 이거 걔 보고 한 통증 뭐 미리 막 근데 쿨라이 나이 나 봤을 때 내가 아직 구워 돼요 사이카나 리디메르 자반 자요 비디 싸라고다 दहाय मैथा जायाबा न'खि जाम्बा दा मैथाजों मोनजाबाय आहा दालि जहल मैद्रु भाजा मोनखांबाय ओंखाम संथ'वाखै आं ओंख्रि संनानै थांग्रोदां गार no disturb what problem no problem आं भिडिअ खालामनाया ना बेवहाय हा मेरलाथार माबा 6 बस्ता ओमफ्राय मनानै नङाना केमेरायाव औ आइ दे ओरै गाहायाव थानाङा नै जोंहा गगा रोंनायनि जुमब्रा जानो नागिरदों जुमब्रा जिरनो नुदों इलिसा अह होननायनि लोगोफोर रायलायदो बाल लेफे एसे रायलायदो बाल माथो रायलाया सिरि थाखो दलहा मा बिदि नङा मगनायाव एन्जर फिसा बायदि खाव जागासिनो जाबाय एन्जर फिसा नों एन्जर फिसा खावैखौ जानो एन्जर फिसा मावजि फिसा बिदिनोखौ नुदों खोमसि नुदोंदां दास्रांबो खोमसि जायो ओमफ्राय नोंखौ नुवाखै मोखांखौ नों मानो हायाव जिरायबाय थाखो मोखांखौ ओमफ्राय नुवाखै नोंनिखौ मोखांखौ नुवाखै माथो मोखां नुयैलाय लाखांलाय मोखांखौ लाबा जिरायनायखौ नुवाबा लादों नै लोगोफोर ओरै सिगांसो फैना लाफैदो बाल न' संना जादो गाहाय लादो बाल मा एथ' गोजौ लाखो केमेरा हमग्रायानो जाया लोगोफोर
जोंना लेबे केमेराखौनो हमनो रोङा आं बानायगोरसै लोगोफोर हमनोनो रोङा नै केमेराखौनो केमेरामेनानो बिदिखौ होना लाफाया आराम दोनबाय जि मोजां जिनखादां गाहाय थाब्रा जिराय जि मोजां जिनखादां नै लोगोफोर मोजांला दे जिननायखौ फुलनो एबार जादोल' नों लेपे खिपे आबाव र' सना र' जि मोजां जिनखाबाय आं नै लांगाव गिदिर गिदिरनो नै लोगोफोर न' सना न' अबे बे फिसाखौ हरबाय आं आयौ फिसाखौसो नांगौ गिदिरखौ नाङा न' अबे फिसा अबे ए बे फिसाखौ न' आयै आंनि सना बे मोखांखौ लादो एसे एबार फिसाजोआ गगा मोनदोंना बिराद गन्थं थाबथा आहारबो जानो हाया माबो जानो हायानो ओंखायनो गगा रोंनानै जानो नागिरदों जायासै दाख्लै फिफा फिसा लायखानायमोन बिसोरो सानैजों लामा गारबोजोबदों जुमब्राखौनो राननानै बयबो लाखिदों जाहैदों र'हाय आब' फिसा नै जुमब्रानो गैया एसेल' जादो दे जादो नै जि मोजां खालामना होबाय आंनो जाग्राया जाबोनो थाबाय साला रायख'सा ओमफ्राय नै बिसोर सानैनि थाखायनो आङो खाजि लगायासै नै दहाय ना बाथोना नोगोद टेस्टि जाखादों जोंना ना बाथोन सामब्राम गुफुर बानलु थाइसेल' लाबाय आं संख्रि नोंसोरखौ जानो हानाय नङा साननानै नङाबा नोंसोर आं खाजि जाबा लुगैगोन ना जादो दे गोथावानो नायनु बुरजा जाबाय नुदों इलिसाखौ बुरजा जाबाय नामा बुरजा जाबाय सना जादो दे आइयो गगा रोंनायनि सना जादो दे मामिया गगा रोंनायनि एसे खुरजा सना बानलु बिगा जालाङा मोनसे मा नों बानलु जाया सना नों बानलु जानो हाया गोसासो जादो लासै जा आमानो खोख्लैजोबखो नोङो खोख्लैनाङा जादो बाथोनाबो नंगौसोना जोंहा बानलु गोसासो थ' लेपे दाजा बानलुआ गोसाथार बोरैबा गोसाखौ मोनबोसनदों बानलुखौ मोजां गोसा आमानो गावहरखो मायो गावबासो मोनसै गावनो नाङा टेस्टि गाहर नाङा बुरजा जाला बे बिगुरा जाजाया मा नि गोजानाव गाहर ना बाहायनो था होन दा डाइरेक्ट ज्राव गारनांगौ ना जुमब्रा नायफ्लानो जों जुमब्राखौ मोजां मा होनो बिसोरनि मोजां जानाङाबो एसेल' जों जानांगौ दादि दुम्बु मा दा मिन्दो मामि मा मोनजादों जेखौ सोलोंनाय मा मोनजादों हा ना जादों नों जिंखा गाला होनदों नाया गजोबबाय नै आनैया जाजोब्बाय माथो जिंखा गाला होनफानांगौ नोंहालाय गगा मोननाया हागोदै थाबथानो माने गारांनो आलदा खोनालायबाय